भारतनि बिसायख'थि आयोग इलेक्शन कमिशन अफ इंडिया समस्ति दाफामनाय बा माने डिलिमिटेशन खालामनायनि थाखाय अर्डार जारि खालामदों। गाबोन 1 तारिखनिफ्राय आरम्भ जागोन आरो बेयाव माखासे रुल माखासे गाइडलाइन माखासे क्राइटेरियानि बाथ्राया फैगोन। जों मिथिदों जे दिनै आसाम विधानसभानि आसामनि जि केबिनेटआ दिल्लीयाव जिरायदों आरो स्पेशली डिलिमिटेशन मेटारखौ लानानै बेयाव डिसकास खालामनाय जागोन। दा बाथ्राया जाहैबाय मा जे बिटिआरनि मोनबा जिल्लायाव गासै 14टा समस्ति 2007 आरो 8 आव ड्राफ्ट खालामजानाय 2001 नि सेन्सास बायदि बेयाव ड्राफ्ट खालामनानै होदों। कारण बिटिआरआव एक्जिस्टिं जोंहा 12टा समस्तिया इन्टेक्ट दंखायोमोन आरो पार्शियेलि माखासे समस्ति 6टासो आरोबाव दंबावोमोन। प्राय 18टासो समस्ति जोंनियाव गोलैयोमोन। दा बे पार्शियेलिफोरखौ दाजाब दानख' खालामनानै मोनबा समस्तियाव मोनबा जिल्लायाव इन्टेक्ट खालायोबा 14टा जोङो माने कम्पेक्ट मोनसे समस्ति मोनो आरो बिनिनो 6टाखौ एसटिनि थाखाय रिजार्भेसन देखायदों। फारसेथिं क'क्राझार आरो उदालगुरि मोननै लकसभा सीट बे ड्राफ्टआव देखायदों। दा बाथ्राया जाहैबाय मा जे उदालगुरि लकसभा समस्ति जोंनो मोनसे बारायना होनायनि थाखाय आरो जोंहा मोननांगौ जिखिनि क्राइटेरिया बा स्ट्राक्चार बे हिसाबै जोङो धन्यबाद होदों। आरो फारसेथिं 14टा लकसभा माने 14टा माने एसेम्बलि समस्ति मोननायनि थाखायबो जों धन्यबाद होदों। डिलिमिटेशन प्रक्रियाखौ लानानै प्रसेसखौ लानानै एबसुआ बर' रायजो राजाया भारत सरकार आरो इलेक्शन कमिशनखौ जोङो बरायदों आरो बाख्नायदों। किन्तु क'क्राझार एसटि समस्ति लकसभाखौ आनरिजार्भ खालामनानै गुबुन मोनसे जायगायाव लखिमपुराव लांनाय बेखौ जों मालाबाबो एक्सेप्ट खालामनो हाया। नंगौ लखिमपुर माने लकसभा समस्तिनि सिङावबो ट्राइबेल मानसि दङ, बर' मानसि दङ, गुबुन गुबुन ट्राइबेलफोर दङ। बिथांमोननि राइट्सनि बाथ्राखौबो जों साननांगोन। किन्तु बाथ्राया जाहैबाय मा भारत उदांस्रिनि समनिफ्राय 75 इयार्स अफ इन्डियान इन्डिपेन्डेन्स क'क्राझार लकसभाया एसटि समस्ति हिसाबै रिजार्भ जानानै दङ आरो बे लकसभानिफ्राय भारतनि पार्लियामेन्टआव 545 जन जि मेम्बार थायो बेयाव बर' मानसिया देरहालांनानै दिनै नब कुमार सरनिया खेबसे खेबनै देरहादों बे आलदा बाथ्रा। किन्तु थांनाय 75 बोसोराव बर' मानसिया देरहानानै बर' हारिनि अस्तित्वनि बर'नि पलिटिकेल आरो कन्स्टिटिउसनेल राइटनि बाथ्रा बुंबोदों। दा बेखायनो कुनु कारनाव जों कम्प्रमाइज खालामा। जि सिटुएसनानो जाया मानो आन्दलन खालामनांगौ, कर्टआव कन्स्टिटिउसन बेन्चआव बेखौ फाइट खालामनांगौ लिगेलि, बिनि उनाव दल संगठनजों रायलायनांगौ, पलिटिकेल पार्टिफोरखौ जोङो माने खावलायनांगौ। जिकुनु पन्थानि गेजेरजों बिएसि बिटिसि बिटिआर दा मोनबाय बे 6 सिडुल एरियायाव दङ। डिफु समस्तिया कार्बि आंलं डिमा हासाव एरियाखौ कभार खालामनानै एसटि समस्ति रिजार्भ जायोब्ला बे एरियाया कार्बि आंलं आरो डिमा हासावा 6 सिडुल बा आसामाव मोनथाम 6 सिडुल मोननै 6 सिडुलनि थाखाय मोनसे एसटि बर'फोरनि आरो एसटिनि थाखाय जुदि क'क्राझार लकसभाया 6 सिडुलनि सिङाव थानानैबो एसटि रिजार्भेसननिफ्राय जुदि बन्सित जायोब्ला बिनि थाखाय प्रयोजन जायोबा बेयाव गोबां माने माखासे थासारि फैनो हायो। जों हिंसा खालामनायनि बाथ्रा सानाखै, नाथाय शान्तिपूर्ण गणतान्त्रिक पन्थानि गेजेरजों जंगि सोमावसारनाया जागोन आरो बे बाथ्राखौ जों स्पष्ट बुंदों। इलेक्शन कमिशननोबो मेम'रेन्डाम सेप्टेम्बर दानावनो जों अलरेडि एडभान्स हैदों आरो भारतनि प्राइम मिनिस्टार आरो हम मिनिस्टारनोबो जोङो बिथांमोननोबो मेम'रेन्डाम होनानै जों इनफर्म खालामनानै दोनदों। आहम जाथि बिथांमोना बुंदों जिहेतु डिलिमिटेशन खालामनायखौ जिहेतु बोखारनांगौ होननानै दाबि खालामदों बिथांमोना। दा एबसुफोराबो बेखौ दाबि खालामगोन नामा बोखारनाय? डिलिमिटेशनखौ जोङो वेलकाम खालामो। डिलिमिटेशन जानांगौ कारन बिटिसि 6 सिडुल सम माने जेला सुक्ति जायो बिटिसि जेब्ला सुक्ति जायो बे 4.7 आव लिरनाय दङ बिटिसिनि सिंनि जोंनि जे एसेम्बलि आरो पार्लियामेन्ट लोगोसे काउन्सिलनि जे माने 46 दा दङ जे 40+6 40टा समस्तिया बेयाव माने डिलिमिटेशन जानांगौ, एसेम्बलिया जानांगौ, लकसभाया जानांगौ आरो डिलिमिटेशन जायोबा जोंहा लाब दङ। समस्तिया बांगोन लकसभायानो जा एसेम्बलियानो जा। किन्तु डिलिमिटेशन खालामनो थांनायाव एसटि रिजार्भेसनखौ जाहाथे कुनु कारनाव बन्सित खालाया बे बाथ्रानि सायावसो जों बुंदों। दा बेखायनो इलेक्शन कमिशना बिनि सायाव नोजोर होनांगोन आरो बेनि सायाव जोङो कुनु कारनाव कम्प्रमाइज खालामनाय नङा। गोजोन्थों। दायो विधान सभायाव जिहेतु बांनायनि बाथ्रा बुंदों जे गोबां जायगायाव जे ट्राइबेल थानाय एरियायाव जिहेतु एसटि जिहेतु खथा मोननो हायाखै बे बिथिङाव मा बुंनो सानो? जिहेतु जेरैबायदि गरायसरि ओनसोलाव जिहेतु एसटि खथा मोननो हायाखै होनना बुंदों। ना बेयाव बाथ्राया जाहैबाय जे आसामनि टटेल पपुलेशन सेन्सास हिसाबै भटार हिसाबै बेयाव नायगोन 2001 नि सेन्सास 2021 नि भटार लिस्टखौ जेनेबा नायगोन
आरो माखासे मा क्राइटेरिया फैबावगोन दा 6 सिडिउलनि सिङाव ST नि बा SC नि पार्सेन्टेज वाइसै रिजार्भेसना फैगोन आरो जोंनि दाबिया जाबाय गासैबो सिटआनो ST नि थाखाय रिजार्भ जानांगौ खिन्थु बेयाव आर्टिकेल 332 आव माने अट'नमास काउन्सिलनि बाहेरायाव थानाय ST आरो अट'नमास काउन्सिलनि सिङाव थानाय ST नि थाखाय रिजार्भेसननि बाथ्रा मेनसन दङ दा एस पार आर्टिकेल 330 एन्ड 332 रिजार्भेसननि प्रसेसा जागोन आरो बेखायनो 6 सिडिउलनि सिङाव रिजार्भेसनाव कुनु कारनाव जों बन्सित जानाङा बे लकसभायावनो जा बा एसेम्ब्लियावनो जा आरो जेरैबायदि जों अधिकार मोननांगौ बे अधिकारा इन्टेक्ट थानांगोन बे नङा जे जोंनि पार्सेन्टआ खमायदों बेनिखायनो बेलेगाव लांगोन जों थिगानो दङ गुबुनासो हाबफैनानै खमायदों आरो जेराव गुबुना माने हाबफैबाय एनक्ल'ज खालामबाय इलिगेलि सन्देहजनक मानसिफ्रा बासा लाफैबाय भटार लिस्टआव नाम थिसनबाय पपुलेसन सेन्सासाव नाम थिसनबाय बिनि उनाव जुदि जोंखौ बुङोब्ला जे नोंसिनि पार्सेन्टआ खमायदों बेयाव जोंहा मा दाय दङ जायफोरा हाबफैदों बिसोरनि दाय आरो जायफोरा इलिगेलि हाबफैदों बिसोरखौ इभिकसन खालाम बिथांमोनखौ होखार बेसो आसल बाथ्राया दा बेखायनो बे बाथ्रायाव कुनु कारनाव जों कमप्रमाइज खालामा जोंनि स्टेटआव जों क्लियार गोजोन्थों